माइक्र'निल' नामा दे आं नाजागोन दे नाजागोन दोनबाय हेइ फैला हेइ र' ओइ थांनो थां मोजां सुना दोनदोलाय हले थां जेसिबि बायबायथ' आङो बेफोरखौ बाद दोन मोनसे घटना जादों नङाना मेन्देला माथो घटना जालायखोब्रा घटनानि बिफा जाखोमानाय जाख्लायथारबाय गय दखान साहा दखान जेरावबो आंनिल' फटक दंसै दा आंखौ पुलिसफ्रा नागिरगासिनो दङ आंहा राहायानो गैया जाबाय मेन्देला हायोब्ला नों आंनो थाखोमानो थाखाय मोनसे गरं खालामनानै होदोब्रा आं थाखोमानोसै होनायनि सिगां नोंबो आंनो मोनसे खामानि मावना होनांगोन राजि दंथ' मा खामानि नों बुजिया नामालै आंनि बैसोखौ बे बैसोआव मा नांगौ मानसिया फाथो सेना बायदि रानलाय लांबाय खावलायाव नायानो फिसालायसिगौ बुजिबाय र' बुजिनाया अबेसे आं जोंहानि मादैखौ नोंनि थाखाय माबा मोनसे खालामनो हायो नोंनि आखलखौ नायनानै नोंनि मादैया मोजां जागोन नालाय बे माबा आं गाज्रि नामा अबयसे नङा र' आच्छा नों नामारगोन ना मादैखौ नांगौथ' मथा मथि जोंहानि मादैया लावगि बायदियानो लावगिनिख्रुइ एसेल' मोदोम दंसिनो जागोन ना मोसौखौ बन्दबस खालामो हाथायाव नायना हिनजावखौ बन्दबस खालामो महराव नायना अबयसे नों आंखौ बहा थगायनो जाबाय दे जासिगोन जामारसिगोन आं लटारिखौनो गेलेसिगोन अब्ला मोनसे खोथा आथिखालाव हिनजाव नायोब्ला बाइक नङाबा आल्ट'फोर मोनबा मोजां जायो आरो नोंबो मानसि आपटुडेट जाबायलै जागोन दे आं माबा मोनसे खालामसिगोन बेबस्था लागोन आं बिदिब्ला आं थांनोसै दै बरिया राहाखौ होथारनांगोन जागोन गाबोन लोगो हमलायसिगोन पुलिस फैगोन था गाब्र'बाय हालाया गाब्र'मारबाय साला दुष्ट गोसो थोनायजों जाला आं मा खाथामबावनो साला सुवादालाय मा दा फैलाब्रा मासि गोबावब्रा पुलिसफ्रा नोंखौ दासो नागिरना ब्लड लांबाय नंगौना नङाब्रा बारो थांसैथ' हिनजाव नायनायावनो बेबायदि थांथारनोसै नालाय एसे बे दुलदुब दालदा बुंब्रुं बांब्रां उखुन्दै खुग्राफोरखौ मोनब्ला मोजां जायोब्रा निजे गैयाबालाय मालायनाव बहा मोननोब्रा दाख्लिनि 2 क्रम मोननायखौ बे सिख्लाफोरजों लाइन बारनायाव ब्लडबाय आङो आच्छा आमाय सोलो खिरामनाव दाख्लैसो लाबोनाय गोदान दङ मालायालाय बहा हरनोब्रा थ' साला हराबा देस्लाय खाथि बारायना फैगोन हामारगोन दङ थुग्रोनाय थ' आं गाखोग्रोनोसैलै आं गाखोग्रोनि नों नारग्रो आंखौ नङाब्रा नार बै ससेनिफ्राय नारनांगोन दोनलै नारगोन दे मिंबायलै नारदोलाय दे साफाना सिख्लाया नायनानै लाब्रा मोजाङै साफा सुफायालाय मा ओइ बारबाय इनो गेलै सासि दंखायो ओइ मादै बथैजोबखोब्रा फैला हा दिनैलाय बहानिथो बार बारबोदों फागुननि जावलिया बार बारदोलै फागुननि जावलिया बारा बुथैना लाबोदों हा आलासियालाय बहानिथो बियो जोंनि गामिनिनो मेन्देला ब्रह्म गामि गिदिंनो होननायखाय लेंना लाबोदां माबायदिथो नुदों सक्तिखाफोर बायदिथार हामदों दे माथो खौरां माने मादे दै गांबा दै लोंनो लुबैयो गोलोम बोथोर फैबा फेन सिङाव थानो लुबैयो गाथोन नुबा दुगैनो लुबैयो गोजां बोथोर फैबा खम्बल जोमनो लुबैयो थिग बेबायदिनो बिथां मेन्देलाहाबो गोजां बोथोर फैदों बेखायनो
미탕 민딜라 너 꼼볼 나고 꼼볼. 하가미올래 बहा खम्बल मोननोसै जाम्बा जाम्बालाय बाजार गलाफोराव थाङाबालानोलाय 마디 아버지 그다음으로는 홈노 하야 립디खायनो बेबायदि राननानै दङ नोङो हमनो हाया आं नोंसोरनि बाथ्राफोरखौ 마드야 बे लाइला मजनु राधा कृष्ण 시타람니 그다음으로 बुजि मोना नामा थिग बेबायदिनो बिथां मेन्डेलानोबो सासे राधा नङाब्ला 시타नि गोनांथि जादों आंलाय दा बहा मोननांगौ जाखो 이씨 마드야 부지 आं बेवहाय खखा सानो फैदों बेखौ मानो हमनो हायाखै नोंलाय मा बुंनो नागिरदों थब्लं बुङा मानो तारमानि मादै नै बिथां मेन्डेला ब्रह्मनो नों मादैखौ नायनो फैदों आङो नों मा बुङो लाजिसि 아빠나 아삐래 너마드야라 100% 뭐야 आंहा मिजिं दङ 안깬도 메곤 캡바 जागोन र' आइ फैलाजों फैनाय बाथ्रा दङ खामानियासो मा मावो खामानिखौलाय मा मावनो मादै आजिखालिनि खोमथा सेंग्रा मबाइल दं बाइक दं बैसोआसो आंनिख्रुइ उन्दैसिन जागोन नामा मादैया बुजि मालाय हिनजावफ्रा बैसो गोरलै हौवा नागिरनानै हाफा थुरि जादों नों आरो बैसो गोरलैखौसो गाबदों मानसियालाय मोजाङानो साफा गुफुर गोजौ मालायनि फिसा बासिनो हाया अब्लालाय माथो दंबावो उन्दै बैसोनि गथ' गोसोफोरा बारबायदि खामानि दामानिफोरावबो गोसो जनाय नङा बेखायनो बुखायनोखौ बाद हो मादै मानसिया सादा सिदा नुनायावसो रायदों बायदि हेब्रे देब्रे अराव हांनानै बोफ्लावबानो सिदा नोंसो दानांगोन आखल आखुखौ मादै जागोन दे अब्ला जाबाय जामारबायथ' जागोन दे ओइ मेन्डेला आं मेन्डेला बुंदों तां हिनजाव नायनो फैदोलाय बारा दिस्टार्ब होनो हागा मेन्डेला हुकुमथ' हयसे जामारबाय जाबाय खिन्थु मोनसे खोथा बैसोआ नोंना मादैनिख्रुइ दुइसिन जागोन नों खुलुमनो नांगोन आं खुलुमफेराखैलै खुलुमनांगोनलै हिनजावखौ खुलुमनायालाय मा जानो आंबा खुलुमो खुलुमजागोन नालाय बे मानो खुलुमजाया बेलाय मादै खुलुमजा आइ खुलुमलै खुलुम आयु खुलुमजा मादै खुलुमजा बुरबक साला फैगौ सप्तायावनो नङा बे सप्तायावनो लांनो नागिरदों आङो आयु एसेबां आथुर मा सप्तासेब्रा आंनो गाबोननो नांगौमोनबा साला मानो इसिबां आथुर बेलाय जि जोम दानायनि सुनायनि बाथ्रा दं मादै आं होनो हाया नामा आं होनो हाया माबाफोर मावनांगौ दंब्ला मावखानानै दोन एबार सप्तायावनो लांनो फैगोन टाटा लोंनो लांनांसिगोन दालाय मेन्डेला नोंहा हिनजाव मोनबाय